दा हेडलाइन निउज गोदान सिमाजों राजखान्थि खालामनायाव हाग्रामा महिलारिखौ साबायखर बावदों बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिनि गोख्रों अजद प्रमद बर'नि सरकारा 3 बोसोराव जेबो खामानि मावनो हायाखै गुबुन जायगाफोरजों लोगोसे सनितपुर जिल्लानि मिसामारि ओनसोलाव बर' बिजोंनि गुदि फरायसालिया गैलिया चिरां जिल्ला आरएमसीनि 13थि बोसोरसालियानि थान्दै जुथुमायाव इएम रन्जित बसुमतारिया बिबुंथि लाखिदों मेलाव बाहागो लानानै इएम रन्जित बसुमतारिया हाग्रामा महिलारि आरो मुनमुन ब्रह्मनि हेंथायै गोख्रों फिनजाथाय होदों बिपिएफ दोलोआ दिनै क'क्राझारनि दतमा बियाबनि सिङाव हानजा सुरनाय आरो सुबुं जावरिखां हाबाफारि खुंदों मानास माहारियारि हाग्रामानि ड्रीमलैंड विल्ड रिजर्टआव खुंनाय गामि दावबायथाय मेलाया जोबलांबाय गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारनि सायाव फिन एमसिएलए मुनमुन ब्रह्मनि गोख्रों सोंथिबाव चिरांनि आबादारि अमर बसुमतारिया जापाननि प्रेस्टिजियास एग्रिकालचारेल ट्रेनिं प्रग्रामाव सायख'जादों इएम निलित सरगयारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों एमसिएलए मुनमुन ब्रह्मनि हेंथायै गोख्रों फिनजाथाय होदों दिनैनि फोसावनाय दा हेडलाइन निउजआबो एसेनोसै गोजोन्थों बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां मार्च दाननि 22-23 आरो 24 अक्ट' सानथामनि थाखाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांनो लाबोगासिनो मेगालन काम एक्सचेन्ज मेला बे मेगालन काम एक्सचेन्ज मेलाखौ क'क्राझार बड'लेण्ड गेस्ट हाउसनि साखाथियावनो खुंफुंगोन बे मेलायाव बारा नङा 14,999 रांसिमाव डाउन पेमेन्ट होनानै बाजाज कम्पानिनि गुबुन बाइकफोरखौ ल'नाव लानो हागोन एक्सचेन्ज खालामग्राफोरनि थाखाय एक्सचेन्ज ब'नासबो थागोन बाइक सालायनायाव हमनो थाखाय बायगिरिया बेसेन लायालासे हेलमेटबो मोनगोन